14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल आरो आस्राबारि प्राइमारि इउपिपिएलआ हर घर तिरंगानि सायाव सांग्रांथियारि हाबाफारि खुंदों। हादरनि 75थि उदांस्रि सानखौ फैगौ 15 आगस्टआव भारत सरकार आरो आसाम सरकारनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब थावनिफोराव गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो 14 नं चिरां दुवार इउपिपिएल, आस्राबारि ब्लक इउपिपिएल आरो आस्राबारि भिसिडिसिनि बानजायनायाव नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनायनि मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंदों। बे हर घर तिरंगा सांग्रांथियारि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि अमर बसुमतारी, 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, आस्राबारि भिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि मावथिफोराबो बाहागो लानानै हानजा सुरो। हर घर तिरंगा, भारत माता की जय, वंदे मातरम बायदि स्लगान होनायजों लोगोसे माहारियारि फिरफिलाखौ नखर नखर बिरहोनो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायहरो। आङो दिनैहाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लोगोसेयैनो आस्राबारि प्राइमारि इउपिपिएल लोगोसेनो जोंहा आस्राबारि भिसिडिसिनि जे बानजायनायाव दिनैहाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि बिथोन बायदियै दिनै सारा भारत नाङैनो, सारा आसाम नाङैनो, सारा बिटिआर नाङैनो दिनै जोङो 75 बोसोर जे भारतनि उदांस्रि बे सानजों लोब्बा लाखिनानै जे मा होनो अमृत महोत्सव जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो नैबे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे आस्राबारि भिसिडिसिनि मावख'आव जोङो बेखौ जे जोङो लादों। दा बे हाबाफारि बायदियै जोंहा दहाय जोंनि नैबे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों, थामहिनबा फ्लेग अफ खालामनानै होदों जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएलनि जा मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिदा गेदेर अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय। आरो जोङो बे बेखेवनाय हाबाफारिजोंनो जोङो सोमोन्दो लाखिनानै बा दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बे 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङावहाय गासै जोंहा 10 प्राइमारिफोर दङ। बे 10 प्राइमारिफ्राबो दिनैनि नैबे जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। आरो जों आसा खालामो जोंनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जे नखर नखर जे फिरफिला गायनायनि जे फोसावदिंनाय, बे हाबाफारिया निस्सय दिनै सारा भारत नाङैनो, सारा आसाम नाङैनो, सारा बिटिआर नाङैनो बियो दिनै जागासिनो दङ। जोङो रायजो राजाफोरखौ बेखौल' खावलायगोन जे फैगौ 13 थारिखनिफ्राय लानानै 15 थारिखसिम जाहाथे जोंनि साफ्रोमबो जोंनि नोगोरारिफ्रा, रायजो राजाफ्रा गाव गावनि न'आव जाहाथे फिरफिलाखौ गायनानै लायो। जे जोंहा बाहाय मोननै रोखोमनि जोंहा फिरफिलाखौ गायनो हायो। मोनसेया जाबाय जोङो न'आवनो खानानै दोननाय, आरो मोनसेया 13 थारिखआव फुंनिफ्राय जोङो मोनाबिलिसिम जों बेखौ जोङो फिरफिलाखौ उरायहोनो हायो। आरो मोनानाय लोगो लोगोनो बे फिरफिलाखौ जों बोख्लायफिननानै अखानायै 14 थारिख खालि जोङो फुङाव जोङो फिरफिलाखौ उरायहोफिननो हायो। आरो बेलासे जोङो 5थायाव बे फिरफिलाखौ जोङो बोख्लायफिननांगौ जागोन। आरो फैगौ 15 थारिख खालि जोङो फुंबिलिनि जे समावहाय जोङो फिरफिलाखौ दिखांनाय आरो बेलासिनि 5 बाजियाव जोङो फिरफिलाखौ बोख्लायफिननाय, बेखिनि हाबाफारिखौ जोङो निस्सय रायजो राजाफोरनो जोङो खावलायगोन, रायजो राजाफोरनो जों मिथिहोगोन जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया नैबे जोंनि जे अमृत महोत्सव, बेनि गेजेरजों जे जोङो जोंनि भारतखौ जाहाथे सारा बुहुमनि गेजेरावनो मिथिहोनो हानायनि थाखाय बे जों जे 75 बोसोर जाबाय जोंनि भारत उदांस्रि जानाया। दा बे भारत उदांस्रि जानायनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, जे जोंनि बिगियानारि जे जोंनि बिरोंदामिन बिथिङाव जों माबायदि दावगानो हाखो जों दिनै एसेब्लाबो मोनदांनो हाबाय। जों आसा खालामनो हायो दिनै ब्रिटिशफ्रा भारतखौ 200 बोसोर सासन खालामनानै जोङो 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि जानानै जों दिनै 75 बोसोर जाफैबाय। जों आसा खालामनो हायो जोङो भारतआ सानसे बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो देरसिन गोहोगोरा हादोर जागोन, बेखौ जोङो दिनै मोनदांनो हायो। दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि नोगोरारिफ्रा जोंनि सरकारनि जे बिथोन, बे बिथोनखौ जाहाथे साफ्रोमबो गोसो गोरबो होसारनानै जाहाथे फालिगोन, जे गनायनानै जोंनि बिथोनखौ जाहाथे मानिगोन, बेखिनिखौ जोङो मिजिं खालामो।